हेल' लोगोफोर गोबावनि उनावसो दिनैसो ब्लग भिडिअ लाना फैलायबाय आरोना दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय दिनै नारें जानायदो आरोना दायो आं हानबाय दङ नारेंखौ बोथोरनि फिथाइ बोथोरावनो जाखानांगौ आरोना दायो आं हानबाय दङ आरोना नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ नायनो मोजां मोनोब्ला नायलांबाय थालायदो आरो भिडिअ'खौ मोजां नुयोबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामना होलायदो दायो आङो भिडिअ'खौ स्टार्ट खालामलांसै आरोना नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय आङो जानायफोरखौ देखायनोसै एसे नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ नायलांबाय थादो दानिया भिडिअ'खौ स्टार्ट खालामसै आरोना नायले मोनलांबाय गासिबो नारेंखौ बोरो खोनथिया नारेंखौ खोनथि खोनथिलायनानो मालाय लेमग्राखौ लेमोलांबाय जानोसै बोथोर थान्दाबाबो गाइसमोन नै गाइस लेमबाय नारेंखौ इखौ खाथियाव लानाङा इखौ मि सेरजोबगोन इयो सेरदेरबानो लैखिलां ना संनायदो ना ओंख्रि इयो ओंख्रिसो आलुखौ एवगोन आरो होमबालाय ओइ आलु एवगोन खनसे जाबाय थाबासो जायो आंनिया र' आं दांनो हाया सिगां नांबावगौ नै गाइस लेमबाय दोङो लेमनायखौ देखायबाय थाला दे गाइसमोन नै गाइसमोन ना गोरान बाथोन देगासिनो टिं टिं नामा इखो खासेया जिरगासिनो इलाय दे लेमबाय था जानो लुगैबायलां गोदै जादों ना बा थाब्लाबो खलायदो बाबा इसोर सेखेबो खिदानबा बुंखा नै ओमफ्राय र' दाम गोसानि सेन्देल मानसिखौ ओमफ्राय बेखौ खिन्थिबानो जागोन नोंसा सेन्देलखौ नुबाय थाद' नुबाय थादो नैलै जिरना हाला आंखो सेखेयानो बया माबाथार ओरै थुफ्लं गाइसमोन जिरबाय दोङो जानो लुगैथारबाय जाबायना ओमफ्राय जाबाय नामा आथिंफोरा माबा फायसो दे इखो नांलालै मार लुगैथारबाय नामा नों जानो लुगैथारबाय आं जानो लुगैथारबायलै गाइसमोन खासे इयाव सोगारहरदो खोमा होनसै फायबो माने इमान गोजान फायखायोलै माबा रोसि जाखागोनलै न' आंखौ गिनाय बायदिनो आंखौ गिदो खोमा गाइसमोन इसोर माबा बार गोजान जदो मानसिफ्राबो आं केमेराखौ गियो केमेरा होनलाय र' मोनसे जाना थारनोसै आं गोदै जादों ना खोनथिनाय बोरैथार जिदिग्रायानो रायख'सो जिथिंनो दोननांगोन नाव मोनदों मोखां सिद्दाव फैनाय जों बाथोन लगायनाय गुस्ति खादों दुगैलायबाय आं नुदों बेखौल' गुस्ति जा जाबाय जासिगोन दे होनांला एसे नियमान बुरजा दोन बुरजा जासार दं इनु बाथोना नावमान नुसो दोनसिगोन खोमा जाबाय इमान बुरजा होआ गैलालै थागोनलै नै दोङो जाबायलै लगायदो नायबा गोसो माबा नायदो नांगोन नामा इहो नाङा प्लेट लायनि आं फाग्ला जाखाबाय नैबो ना आंनो बुरजा नोंनि केमेराया नांलालै आंनो ना गोरान लगायदो गाइसमोन मार टेस्टि जाखासिगोन नारेंआव सोर ना गोरान लगायना जायाखै जाबानो जाबाय
टेस्टि जाखाबाय दोनलालै नै गोथांखौ दायो माबाना जाथोंसै आं जानाय नायनोसै दे गाज्रि दा मोनसै आं जानो लुगैजोब्बाय जाथ'गोन नामा ओइ होआलै मोनामो खोमा संख्रि नांबावगौ ओइनो हो आं जाबाय थानोसैलै होजोबगोनलै बोला थाव गोलैबाय आरो हर जागोन जों गुरनाय बेसे बुरजा बनांदो होदो आखाया जाबाय लगायना जा सोरबा सोरबा गोबाब मोननाय मोन थायोना लगायना जानो बे गावबा गाव गाइसमोन ना गोरान होदों ना गोरान बाथोन टेस्टि गाइस आंथ' महारानिखा नालाय इयाव जानोसै गोदोरावनो जाखानोसै नोंसोर नुजायानो रावबो फैखाबाय आंनिया गोदोयानो हाथाय गैबाय अरना जानो फैना फैया अरना जायो आं फैगोन आंनिया दा फैखांबाय आमानो लाखादोलै बेखौ जाजोबनो गोनांबा मायबा जाजोबगोन इयो इयाव मा सिथाबदो अ नाम्बार लिरनाय गोदै जुकेस माबासो इयो जुमब्रा खुमब्रायासो निमकটো दियासुं गुफुर जाबाय दं गाइस रोसि ओंखारनायासो गोथावसिन जायो नोबो गथा गथा हाथारदो ओंखाम जानायावनो जादों दां गोमोन जाथ'वाखैनो बारा ओंखायनो रोसि जायाखै जानबाय मोनबाथाय जानोबानो गोथां गोथां लाबोदों ओंख्रिसो लाबोनाय नोंसोर हाननानै दोनग्रोदो इखौ मिथियामोनलै गोमोन मोननाय बायदि नुदोंना ओइ आं गोलैदों नोंसोर गोलैगोन सानदों गावसोर हानजोबना दोननानै गोरानखा स' गोलैना ना गोरान बाथोनजों मार गोथाव जाखादों केमेराखौ जों गोलैजोबना बोलै गोलैना मोनजाजोब्बाय नामा हदजायो हदजायो मोजायो सासेया माबा स्लिम दाजोब्बाय